लोगोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे खौरां होनो सानदों। बेनो जाहैबाय जोंनि बर'नि सासे इउटुबारखौ पुलिस केस होदों। नंगौ लोगोफोर, पुलिस केस होदोंमोन बर'नि सासे इउटुबार। सोर इउटुबारखौ केस होदों नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बेनो जाहैबाय बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनि जाय बिगोमा बिथांखौहाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि समिन बर' होननाय सासे सुबुङा पुलिस केस होदोंमोन। बे बाथ्राखौहाय इउटुब चेनेलाव अलरेडि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलाव बिथाङा गावनि चेनेलनि गेजेरजों फोरमायखाबाय आरो आं बेवहाय गोदानै बिथांनि बाथ्राखौ फोरमायनो बे भिडिअखौ खालामाखै। जास्ट आं दुखु मोननानै बिथांनि सोमोन्दै बे भिडिअखौ खालामदों। नोंथांमोना बिथांनि जाथायखौ आबुङै मिथिनो थाखाय बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलाव थांनानैहाय बिथांनि भिडिअखौ नायहैब्लानो रोखायै मिथिनो मोनगोन। स' नाय लोगोफोर, बर'नि सासे जाखांफुनाय इउटुबारखौ बेफोरबायदि नंखाय दायावनो केस होयोब्ला मा जागोन? आरो बेथ' बिथां आदानि गोरोन्थि नंखाया। जास्ट बिथां आदाया बिथांमोनखौ रायाखै, जेबो बुंखायाखै। अब्ला बिथां आदाखौहाय केस होनायनि जेबो गोनांथियानो गैयामोन। नंखाय फोरमान होनानै बा नंखाय बाथ्रा होनानै बा नंखाय एजाहार लिरनानैहाय बिथां आदाखौ केस होदों, बेयो जोबोद गेदेर गोरोन्थि। बर' हारिनि गेजेरावल' मानो बेबायदि गावजों गावनि गेजेराव दासिमबो खौसेथि गोरोबलायनाय गैया? नोंथांमोना मानो बुजिनो नाजाया? जाखांफुनाय सासे इउटुबार, बिथाङा बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनि बिगोमाया जाखांफुनाय सासे इउटुबार। स' नोंथांमोना हेफाजाबसो होनांगौ। बेबायदि मथरनाय समावनो बा थरायहांनाय समावनो बिबारखौ खेबस'नानै होयोब्ला नोंथांमोना माबायदि मोनगोन? अन्नानै साननानै नायदो। बेसेबां दुखु खस्थ' खालामनानै नोंथांमोननि थाखाय बा बड'लेण्ड रायजोनि थाखाय बिथांमोना बर' रावजों भिडिअ खालामनानै हगारो। स' नोंथांमोना आरो बिसोरखौनो उल्टा केस होयोब्ला बोरै जागोन? लोगोफोर साननानै नाय। गाव मोनसे भिडिअ खालामनायाव बेसेबां खस्थ' जायो। रेकर्डिं खालामलाय आरो गारलाय, रेकर्डिं खालामलाय गारलाय, गोबां खस्थ' जायो। नाथाय बिथां आदायाथ' रावखौबो रायाखै गावनि इउटुब चेनेलनि भिडिअनि गेजेरजों। स' बेबायदियावहाय बिथांखौ केस होनायनि जेबो गोनांथियानो गैयामोन। आं जोबोद दुखु मोनदों बिथां आदाखौ केस होनायावहाय। स' अन्नानै फैगौ सानफोरावबो आरो बेफोरबायदि खामानिखौ माब्लाबाबो मावनो नाङा। अन्नानै आं गासैखौबो खावलायो, फैगौ समफोरावहाय बेफोरबायदि खामानिखौ माब्लाबाबो मावनो नाङा। जोंनि बर' हारिनि गेजेराव अनलायनाय, खौसेथि, गोरोबलायनाय थाब्लासो जों सानसे नङा सानसे दावगानो हागोन, बेयो रोखा। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे फिसा बाथ्रा मिथिबाय। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथिनि बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि लेटेस्ट नटिफिकेसनखौ नोंथाङा थाबैनो मोननो हानाय बायदि। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जै बर' हारिनि जै। बाय बाय।